दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो सोद्रोमा, आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जोंनि न'खर दङ बिनि सासे सोद्रोमामोन हिसाबै आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बा आंनि न'खरनि सोद्रोमाफोरनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो। थांनाय गोलाव सम आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै आंखौ आफादगिरिनि बिबान होनानै खामानि मावनो खाबु होनायनि थाखाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आंनि थाखाय गासैबो, दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायनो आं दिनै प्रमद बर' जानो हादों। दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आंहा सुख'हायै दाहार थागोन अराय समावबो। बे गोलाव सम खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि बोसोन होलांबाय, आं बिथांमोनखौ अराय सम सिबियो। बे गोलाव समाव बर' हारिनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर, सानसुमैफोर, गोबां जोंनि फोरोंगिरिफोर, प्रफेसारफोर गोबाङानो गोबां सुबुरुन होबाय, गोबां फोथायनाय लाखिबाय, खामानि मावनो खाबु होबाय। बेनि थाखाय आङो बिथांनि खाथियावबो खुलुमनायखौ बावहरो। थांनाय नैबे थामथि जि सोमावसारनाय बेवहाय एनडिबि प्रग्रेसिभनि आफादगिरि जाबाय, आगोलाव नेहाथारिमोन गबिन्द बसुमतारी, बिथांजों लोगोसे बिथांनि गासैबो दैदेनगिरिफोर एनडिबिनि बिथांमोनाबो जों ज' ज'यै सोमावसारनायाव फोथायनाय लाखिदों। जइन्ट एक्सन कमिटिनि दैदेनगिरि राकेश बर'जों लोगोसे बिथांनि दैदेनगिरिफोरनिसिमबो आङो बे समाव साबायखरखौ बावहरो। बर'नि माहारि आफाद, बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा गोजौजों हायाब्लाबो सिंजों माखासे बोसोन होनानै खामानि मावनायाव आंखौ मदद होबोबाय थादोंमोन। आं बिथांमोननिसिम खुलुमनाय बावहरो आरो बे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मुंख्लंफोरनिसिमबो आं खुलुमनाय बावहरो। आरो जों बर' हारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा, खौरांगिरिफ्रा, सानसुमैफ्रा, आफादफ्रा आरो राजखान्थि आफादनि दैदेनगिरिफ्राबो खामानि मावनायाव जथेस्थ' हेल्प होबोदों। बिथांमोननिसिम आङो साबायखर बावो। बड'लेण्ड सोमावसारनायाव नांब्रबगौ जानाय रां रुफानि समाव गोबां बर' लाइमोनफ्रा जायफ्रा एफा एनै बेफार फालांगि खालामबाय, बायदिसिना खामानि मावबाय, बिसोरो नांब्रबगौ जायोबानो राङारि मदद होदों, जेरै हायो एरै मदद होदों। बै फंबायमोननिसिम, बिदाफोरनिसिमबो आङो बे समाव रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो हारियाव बेफोरबायदि हारि अनग्रा सुबुं थानायखायनो दिनै बर' हारिया लासै लासैनोब्लाबो जौगानो हादों, बर' हारिया गोबां खामानि मावनो हादों। दा बिनि थाखायनो आङो बै साफा साफा सुबुं जायफोरनिखि एबसुखौ अराय सम हेल्प खालामनो थाखाय रेडि जानानै थायो, बिथांमोननिसिम आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आंनि न'खरनि सोद्रोमाफोर, आंनि गामिनि सुबुंफोर जायफ्रानिखि बे 30 बोसोर आंखौ माने खुनु मोनसे सानालासिनो खामानि मावनो हगारबाय, बिसोरनि थाखायबो आङो बे समाव साबायखर बावहरो। दा खोथाया जाहैबाय जे दिनै जोंहा गोबां खामानि दङ दुलाराय बर' फरायसा हिसाबै मावनांगौ। गिबियावनो जाबाय बे गोरोबथानि मोनफ्रोमबो जि क्लज बियो इमप्लिमेन्ट जानांगोन। दा बेनि थाखाय जों गोख्रों नोजोर होनांगोन। स्टेट गभर्नमेन्ट, सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जोङो अराय सम खामानि मावनांगोन आरो जोंनि गेजेराव खौसेथि लाबोनानै बेखौ जुजिलांनांगोन। बर' हारियाव गोबां समाव माखासे अलखद फैयो, बै अलखदाव गोसो हमथानानै जों बयबो खामानि मावनांगोन। आंनि जि दरखं, आंनि न'नि दरखंआ अराय सम दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय गेंनानै थागोन। जेब्लायसिम आङो थांनानै थागोन बै समसिम दुलाराय आफाद, बर' फरायसा आफाद, बर' हारिनि थाखाय आंनि दरखंआ गेंनानै थागोन। आरो आं अराय सम बेखौनो हास्थायगोन जे आङो हारिनि सुबुंफोरजों थानानै खामानि मावनो खाबु मोनो। बे समाव जोंनि गामि ओनसोलाव गोबां गाज्रि थासारि दङ। जोंनि लाइमोनफ्रा न' गारनानै गुजरात हारियानायाव लोब लोब खारबाय। गावनि बिमाजों, गावनि बोराय बिफाजों थाफानो जोंहा गथ'फोर गैला बायदि जाफैबाय। रांखान्थिनि थासारिया जोबोद गाज्रि। सोलोंथाइनि थासारिखौबो नारा नाथा नाजादोंब्लाबो दाबो मोजाङै जोङो साबस्राखांहोनो हायाखै। जोंहा बाय हाजार जेंना दङ। दा बै जेंनाफोरखौ लानानै जों खामानि मावनांगोन। आरो एबसुनिफ्राय बारग'दोंब्लाबो आङो गामियावनो थानानै बे खामानिफोरखौ मावनो लुबैयो आरो आंनि जोनोम जायगा सौरागुरि गामियावनो थानानै आङो बेफोर खामानिखौ मावनो लुबैयो। दा बे हिसाबै आङो फिन मोनसे आंनि थाखाय सम लागोन, मानोना थांनाय 19 बोसोर एबसुनि बिबान मावनानै बे जि मोनसे रेजिमेन्ट बायदि 24 आवार खामानि मावनाय जि रेजिमेन्टआव थानानै फैनाय सासे मानसि बायदि आंनि थाखायबो एसे सम लागोन। दा थेवबो आङो गावखौनो जिहेथु गामियावनो थानानै मोजां मोनो, आङो गामियावनो थानानै गासैबो जोंनि लाइमोनफोरजों, जोंनि सेंग्रा सिख्लाफोरजों, गामिनि गोरिब गुन्द्राफोरजों थाफानानै खामानि मावनानै एसेब्लाबो हारिनि थाखाय माबा मोनसे मावलांनो हायो नामा आं बेखौ सानलांगोन। दा फैबाय थानाय समाव जोंनि जि माहारिनि जिफोर एजेन्डा जागोन, जिफोर जोंनि खामानि जागोन। जागोन, बेफोराव गासैयावबो आङो लोब्बा लागोन एबा थाफागोन होननानै आङो सानो। फैबाय थानाय समाव जिखिनि थासारियानो हारिया फैया मानो, बेवहाय अरायथम आङो हारसिंब्लाबो नांगौ समाव आंनि केपासिटिनिफ्राय हानायमानि आं गसंगोन। आं बेखौ अरायसम मिजिंथियो आरो जेरावनो थां बर' हारिनि रैखाथि, बर' हारिनि जौगानाय, बे खोथाखौनो लानानै आङो जेरावनो थां आङो बे मेसेजखौ होनो नाजागोन। आरो बर' हारिया जे थगायजानाय, सोबख'जानायनिफ्राय बे मोजां थासारियाव फैनो हाबाय, दिनै जि जोङो गावस्रानायनि गेजेरावबो खौसे जानानै गोरोबथा खालामनानै गोजोन लाबोनो हाबाय, जोङो बेफोरबायदि मोजां मोजां पजिटिभ मेसेजफोरखौ मुलुगाव होनो हायोब्ला मुलुगनि मानसिफ्राबो मेगन गेवगोन। जोंनि हारिल' नङा, मुलुगाव गोबां हारि दङ, बयबो सातजालायाव गोग्लैना दङ, दुखुआव गोग्लैना दङ, बेसेबांबा खस्थ'आव गोग्लैनानै दङ। बे हारि मानसिफोरखौबो जोङो एफा एफा जोंनिफ्राय सापर्ट होनांगोन, जोंबो सापर्ट लानांगोन। दा बे नैबे जेंनायाव जोंनि जि गोरोबथा जाबाय, बेवहाय जोंहा गामि सोसननांगौ दङ, गामि दाननांगौ दङ, जोंनि सुबुं अनजिमाखौ बांहोनांगौ दङ। बर' कसारि काउन्सिल जाबाय, बिथांमोनजोंबो दिनै गोख्रोङै बयबो मदद होनांगोन, जाहाथे बियो मोजाङै दाफुंजायो। कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगोन। स्कुल, कलेज, इउनिभारसिटि जिखिनि बिना लाबोनो हाबाय, थाबैनो गायसननानै हारि जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनांगोन। दा बेफोरबो गासैबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो हारिनि एजेन्डायाव आं अरायसम थानानै खामानि मावगोन। आं बेखौनो दिनैनि समाव आंनि फिलिंसखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादा टायारलेस खामानि मावनांगोन, मेंनाय गैयाजासे खामानि मावनांगोन। गोबां सिटुवेसन, गोबां थासारिफोर फैयो, गोबां जेंनाफोर फैयो, जायखौनिखि गोबां मानसिफ्रा हमदांनो हाया, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ हमदांनो हायो। दा बेबायदि फिसा फिसा खामानिफोरखौबो एबसुआ मावनायनि थाखायनो दिनै बर' हारिया सिकिउर जानो हादों। जोंहा आसामनि ट्राइबेलफोरजों गोख्रों सोमोन्दो अरायसम थानांगोन आरो बे सोमोन्दोखौ जोङो गेजेर ससेयाव एसे डेमेज जादोंमोनब्लाबो जों बेखौ रिकभार खालामफिननो हाबाय। दा आसामनि जायफोर ट्राइबेलफोर, बेजों गोख्रों सोमोन्दो थानांगोन, इण्डियानि ट्राइबेलफोरजों गोख्रों सोमोन्दो थानांगोन। जोंनि गुबुन आफादफोरजों, बे आफादफोर जोंनि जायफोर सोमावसारग्रा आफाद, गुबुन गुबुन आफाद, बिसोरजों गोख्रों सोमोन्दो थानांगोन। दा बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि हाबा मावनायाव जोङो खोब स्ट्रंलि जोङो आवगायलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बर' लाइमोनफोरखौ आङो जिहेथु गोसो गोरबोजों साफ्रोमखौबो अनो, आं बेखौनो बुंनो सानो जे जौ, जुवा, फेग्रा मुवा, गाज्रि जिनिसनिफ्राय गोजानाव फैनांगो। जों साफ्रोमबो हार्ड वार्किं जानांगो, जोंनि आखल आखुआ मोजां जानांगो। जोङो समखौ आद्रि खालामनाङा, एक मिनिट सेकेन्डबो जों आद्रि खालामनाङा। सोरबा लेखा फरायनायाव दङ, बेयो मोजां फरायनांगो, हायार इडुकेसन लानांगो, टेकनिकेल इडुकेसन लानांगो। जायफोर लेखा फरायनो गारबाय, एक सेकेन्डबो आद्रि खालामालासिनो गावनि जिउनि राहा लामा नागिरनानै लानांगो, माबा नङा माबा खामानि मावनानै जानांगो। आं लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायो। आरो बे बिथिङाव माबाफोर मदद नांगौब्ला, माबाफोर सुबुरुन नांगौब्ला, माबाफोर हानायमानि हेल्पखौ आं होनो नाजागोन। आरो बिनि थाखायनो खम समनि गेजेरावनो आङो तामुलपुराव मोनसे लिडारशिप कलेज गायसनगोन। आरो बे लिडारशिप कलेजाव मेइनलि कारिकुलामा जागोन जे जोंनि जा जिफोर इडुकेसन कलेज, इउनिभारसिटियाव फोरोंनाय, बे कारिकुलामा जानाय नङा। सासे मानसिया फरायखांनायनि उनाव एबा फरायनो गारनायनि उनाव बिनि जिउ राहा लामाखौ बोरै दालांनो हायो, बिनि थाखायनो आङो गावनि जायगायावनो, गावनि न'खरावनो, गावनि बिफानि हायावनो मोनसे लिडारशिप कलेज गायसननो सानदों। आरो बे कलेजखौ आं सानो जोंनि बड'लेण्डनि आरो एबा गुबुन गुबुन बर'फोर रायजो जानाय जायगायावबो बेखौ गायसनगोन। आरो अब्लानो जोङो मोनसे डाइरेक्सन जोङो समाजनो होनो हागोन, जोंनि लाइमोनफोरनो मोनसे लामा होनो हागोन, आङो बेखौनो मिजिंथियो। गिबियानो जाहैबाय बड' जि एकर्ड जाबाय, बे एकर्डखौ, थामथि गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय एबसुआ गोख्रोङै खामानि मावलांनाय, बेयो जाबाय गिबि एजेन्डा। आरो बेजों लोगोसे जोंहा बर' कसारि काउन्सिला थाबैनो दाफुंजानांगो, कार्बि आंलंनि जेंनाया थाबैनो जोबनांगौ। आरो बिनि थाखाय दिल्ली आरो दिसपुराव थांनानै मन्त्रि मनला आरो अफिसारफोरखौ लोगो हमनाय, बेखौ लादों। आरो सागानगिरिफोर एबा बर' रायजो राजाफ्रा ज' जानानै मोजां खुंथाय लाबोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाबा मावफागोन। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों। आरो गोबां जेंनाफोर दङ, दाफोरबो दासिमबो जाफुङाखै, बे खामानिफोरखौ मावनाय, लोगोसे बड'फा मिसनखौ कन्टिनिउ खालामनाय, मिसन कुवालिटि इडुकेसनखौ कन्टिनिउ खालामनाय, बेबायदि माखासे हाबाफारिफोरखौ लादों।